Hello friends, good morning. Ang dinay amlai, amla ba Indian gooseberry ni खोथा रायलायनो नागिरदों. Indian gooseberry बा आमलाया जोंनि थाखाय गोबां हेल्थ बेनिफिट्स होयो. भिटामिन C आरो भिटामिन E जों ओवरलोडेड बियो. तो भिटामिन C दङ नखायनो जोंनि इमिउन सिस्टेमखौ गोबां मोजाङाव लाखियो. ओमफ्राय इमिउनिटी जोंनि डिजीज जों फाइट बैक खालामनो हानायनि केपासिटीखौ बिराद बारायनानै होयो. ओमफ्राय लोगोसे एन्टिअक्सिडेन्ट दङ नखायनो जोंनि स्किन डैमेज बा सेलनि डैमेजखौ गोबां क्वान्टिटीआव खमायो बियो. ओमफ्राय बियो डाइजेशनावबो हेल्प खालामो, कन्स्टिपेशनखौ खमायो. ओमफ्राय लोगोसे निउट्रियेन्ट्सफोरनि एबजर्पशना साबसिन जायो. ओमफ्राय जोंनि हार्टखौबो हेल्दी लाखियो मानोना बियो बैड कोलेस्ट्रल LDL को खमायो. ओमफ्राय हाई डेंसिटी कोलेस्ट्रल को बारायो HDL को. तो जोंनि हार्टखौ नंखायनो हेल्दी लाखियो. लोगोसे बियो ब्लड शुगरबो कंट्रोलाव लाखियो. जोंनि स्किन, जोंनि हेयर बेखौ हेल्दी लाखियो. जोंनि मेगनखौबो हेल्दी लाखियो. जोंनि बोन्सखौ हेल्दी लाखियो मानोना बाहाय गोबां केलसियाम दङ. ओमफ्राय लोगोसे बाहाय एन्टि इनफ्लेमेटरी प्रपर्टीज दङ नंखायनो आर्थराइटिसआव मोजां खामानि होयो. बोन हान्थु सानाय बा जरा जरा सानाय आर्थराइटिसफ्राव. ओमफ्राय लोगोसे जोंनि ब्रेन फांक्शनिंआव हेल्प खालामो. जोंनि मेमोरी पावारखौ बारायो बियो. वेट मेनेजमेन्टआव हेल्प खालामो मानोना बियो सेटाइटी उदै बुंनाय मोनो बेखौ जायोबा. आरो लोगोसे बियो फेट्सफोरखौ ब्रेकडाउन खालामनायाव हेल्प खालामो. तो जोङो आमलाइखौ माबा र'बो जाजायो, ओरैनो गोथाङै जाजायो. आरो नङाबा जोङो पिकल खालामनानैबो जाजायो. गोबां फर्मसआव बानायनानै जायो बयबो. तो जों बयबो आमलाइखौ बुरजा एमाउन्टआवनो जाजायो. ओमफ्राय बियो एन्टि केन्सारास प्रपर्टीबो दं बेहा. तो गोबां एन्टि अक्सिडेन्ट दङ. जों नंखायनो बेखौ सुपार फ्रुटबो होनो नंखायनो जोङो बेखौ बयबो जानो हायो. तो दिनैनि थाखाय बेनो. थेंक इउ.